दंनो जोंहा माब्ला लुनो हागोन केक अर्डार होनो नानिनि बार्थडेनि गोरलै गोरलैनो नैबे ना खर' थुग्लिनाय एसे नायथोंसै उन्दैया गोबाव जाथारबाय टिभिनायनो मोननाया मबाइल अर्डार आं रावखौबो लेंहरला गरमाव आरो आं खामानि मावसोफैबाय ख्रे खथेनो गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोफोर दिनैनि ब्लगखौबो मर्निंआवनो स्टार्ट खालामबाय दायो जोङो माने स्कुलाव थांनो रेडि जालायबाय आरोना थौफाबाय थादो होनबा बिदा थांगोननो दिनैबो ओमफ्राय दिनै आंना मेगना मानोबा बिदिखौ बोरैबा बुनाय बायदि नुदों दे मानि थाखाय नुदों आं मिथिला बाट आं फुङावनो सिखांदों 5:30आवनो थौबाय थादो होनबा लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम सनालियाबो रेडि रायलायखांनानै सब बिदाल'सै लेजिना बेयो एसे थांबाय थानोसै आरो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव दे नङाबा मिथिनाय नङाना नोंसोर आं मा देखायदों मा देखायाखै थौबाय थादो होनबा लोगोफोर हाब्रुबिल लामाजों फैबाय जोङो ओमफ्राय टाइमा बारा हास्लाबला दे लोगोफोर ससेल' देखायलांसै मेरला टाइम दङ 10 मिनिट गैया 9 मिनिट दंबावो दाबो गैया होनलाय दे 9 मिनिट होनबाबो औ मोस्रोम बायदि थांसै आङो 9 मिनिटाव मोस्रोम बायदि थाङा मालाय बिल्डिं लुगासिनो दंनो जोंहा माब्ला लुनो हागोन र' गाबोन गायगोन आङो थाखा गैया लोगोफोर गरिब मानसि बबेयाव लुनो हाया थौ गाबोन थांगोन थांगोरबाय थानोसै आंनाथ' नोंसोर मिथिखायो आंना बाइक मोजां जाया लानो रोङा आङो आरो दख'ना गाननानै लानो रोङा होनना दख'ना गाननानै लानो रोङा गस्ला गानबा लानो हायो आरोना माने लानो सुबिदा जायो ओमफ्राय दख'ना गानबाथाय सुबिदा मोना आङो लानो थौदो थांगोरबाय थानोसै आरोना थाख्ला बुरि मोनफैबाय 2000 years later. बिदि होनो हामाना मानसिफ्रा गाज्रि होनदों हाबाब गरमानो मासेबां गरम दखान बानायदों बेयाव टेम्परारि बानायथ'सिगोन दां गोदान दखान बानायदों हनै मालाय बैयाव नैबेयावनो लाखिथों बेयावनो लाखिथ'दो फैदो आयदो बेगा थाथ'थोंना र' थाथ'गोन बेयावनो केक अर्डार होनो नानिनि बार्थडेनि ऑर्डर डिजाइन আছে না केक लाग नानिनि केक अर्डार होदोंमोन आरोना ओमफ्राय होखांबाय दायो जोङो न'आव थांफिनगासिनो दङ जा गरमखा मा मोनदों जानायल'बा गावना बेनो नै बेखौनो जानो होननानै लाबोबाय बेनो 59नो फाग्लानि मेथाइ बियो गासिबादिनो केक अर्डार हैनो थांबाय गाबोन गावना बार्थडे दं नालाय बेनि थाखाय होबोबाय बेखौसो 59निनो दस्रा मेथाइ लाबानो जायोमोन बेखौनो नांथारगौलायनो मा होनबावनो उन्दै मानसिखौलाय ओरैबायदि गरम दिनै थानो हाया आरोना आंथ' थैनो बायदि मोनबाय मैयाबो दाख्लैबो सानथामसो जाबाय गरमानो थानो हाया जाला ड्रेस गानस्लायनानै संनानै जानांसिगोन उफाय गैला दिनै एकदमबारे एक्साइटेड जागासिनो दं गाबोन बार्थडेनि बिदानो दोननांगौनो मेथाइखौ बिदानो बायजोबनाय मेथाइयानो गाज्रिबाजिनो न' दोनहैदो बेखौ खाथुमनानै हरदोंमोन आं मानै आंनो हासुफैबाय ख्रे खथेनो फैनायबाव बिदै एसे दङ मेजेम गोजा जोबनाय आरो खर' मोनसे होनानै थुग्लिना लानोसै ओमफ्राय बेनि सायावनो थास' आथिं एसे फाजा एवजानोसै नाथुर जुनायजों ओरैबायदि गरम आरोना बुंनांला थानो हाया गरमानो संना लाग्रोसै लोगोफोर ओमफ्राय गाज्रि दा मोनसैलाय आंखौहाय दख'ना गानैखौ गरमथार थानो हाला आरोना सामफ्रामबो गरम ओरैबायदि थैनो बायदि गरम मोनो स्कुलावथ' थाहैनो हाया आरोना लोगोफोर ओमफ्राय गरमावथ' आरो माथो होनबावनो ना संना लाग्रोसै लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय लोगोफोर नै न' सिङाव फांखा होलायनानै जाबाय लायनानै थांना होबाय ना फाजा नै ना खर'खौ बोख्लाबनानै देबाय आङो ओमफ्राय लाइटआलाय मानो बन्द' जाखो लाइटखौ खोमोरदोंसो दान सोबानोलै बेखौनो आङो मा फांखाया गाबो माबागासिनो दङ होनलायनानै दालि जहल ओमफ्राय नैबे थास' आथिं गैथारा एसेल' जाथारदों ओमफ्राय नाथुर गोरलै होदों आं नै
गोरलै गोरलैनो नैबे ना खर' थुग्लिनाय ओमफ्राय ना बिदैबो दंमोन एसे बेखौ थुग्लिफ्लाजोब्बाय आङो ओमफ्राय नै माबा ना एवनाय बेनो आरोना ओंख्रिया दिनैनिया टेस्टि बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो टिभि अन सोलो दे आरो सेसा मा आं मिथिया दाबो बेडशिटखौनो बवाखै आं दाख्लै बोखारनायनिफ्रायनो मैला जायोना बेनि थाखायनो बवासै आं फांखा लायनांसिगोन टेबोल फेनखौ बेयाव सिलिं फेन गैयाहाय बेयाव लागाय बे सिलिं फेन गैयै रुमनिखौ लाबोना लागाय होनांसिगोनलै फुदुखौ बेयावहाय टिभि नायनो आराम जिरायनो मोजां जायोना औ ओंखाम जाखांबाय ओमफ्राय जों ओंखाम जाखांनाय लोगो लोगो टिभि नायनोसैलाय जाहैदों ओमफ्राय टिभि रिसार्ज सोयैयाथ' ओरैबायदि गोबाव जाखाबाय आरोना बुंनांला दिनैसो रिसार्ज सोनो थोननानै दे सोदो अन जाबायना बेलाय अन जाखाबाय टिभिया थैद जाम्बासो ओइ दे गावहा मबाइलाव गेम गेलेगासिनो दङ बेखायनो सोथ'वाब्रा गावना बिदि ओमफ्राय ओंखाम जाखांसो थारमाने गेम मा होनबावनो आरोना ओमफ्राय हिन्जावफ्राबो थायो दे सोरबा सोरबा गेम गेलेग्रा बाट आं मोजां मोनथारा आरोना बिदिखौहाय बेखारनो फैसानिसो गेलेयो ओरैनो गेलेया फ्रिनि गेलेया हाय दे ओरैबायदि गरम आरोना बुंनांलानो गरमानो ओमफ्राय आंना ट्रेडिं खालामजानांगौमोन नायजाला आरोना दाग्ला दुग्ला जाजोब्बाय स' गरमाथ' ओरैबायदि गरम बुंनांला जानानै लाबाय मा जाखो ए टेबोलाव हाय दे ओमफ्राय माबाया नायनो रिमटआ बे औ बेयावनो बाबानि नामावनो सोदो होमबा बेसेबां सोयोबा लोगोफोर नै टेबोल फेनखौ होनानै दोनबाय बेयावहाय आरामनो ओमफ्राय बिदि नायबाय थाबाय सनालि थाग्ला बुरिया ए नोंनि रेबगनखौ बख'वाखैथ' दंगासिनो दं खर'आवनो दहायनिफ्रायनो एसे नायथोंसै उन्दैया गोबाव जाथारबाय टिभि नायनो मोननाया मबाइलल' दसे टिभि नायथ'थोंसै बियो आंबो खामानि दामानि मावनानै लानोसै थोरसि लथा सुनांगौ नायदो एडभार्टाइज जादों र' दसे नायनानै लाथोंसै ओमफ्राय रेबगनखौ दहायनिफ्राय खानानै दोनगासिनो आं फैग्रा ड्रेस गानस्लायनानै ओंखाम ओंख्रि संग्रोबायना ओमफ्राय बिराद ओंखाम उखैबायमोन आं दिनै जेबो जायाखै बाजारावबो खालि मैगं लाबाय ओमफ्राय ना एसे बे सनालि बिदा ना जानो गोरलैखौ जानो लुबैदोंमोन ना गोरलै गैयाना बेनि थाखायनो आङो बे ना गिदिरखौनो लानानै फैबाय आरोना गिदिरथ' नङा एसे माने आसि थाइब्रैसो समानमोन आरोना सिन्दुर हाबबाय नै बेवहाय ना लिपस्टिक हाबखौ मिथिला स' लोगोफोर दायो आङो खामानि दामानि मावनानै लागासै दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय स' लोगोफोर एसे खामानि दामानिफोरखौ मावस्रांनानै लाजोब्बाय थोरसि लथा सुस्रांनानै ओमफ्राय सियारि एसे खनस्रांनानै लाबाय ओमफ्राय एसे गय खावनानै लानो लोगोफोर मानो होनब्ला मिथिखागोन मानि थाखाय आरो खोन्थाखादोंमोन माने गाबोन नानिनि बार्थडे खालामगोन होननानैहाय ओमफ्राय ओरैनोथ' गिदिर खालामला मानो होनबा माइयाबो बांद्राय दा गिदिर खालामनांला होननानैहाय ओमफ्राय एसे फैसानिबो प्रब्लेम आरोना जोंहा गिदिर खालामनो हाला ओरैनो फिसा खालामसै आरो ओरैनो जों गोजा न'आव केक हानोसै ओमफ्राय बिमानैमोनखौ बेयाव बिदा दङ बिमानैमोन बिसोरखौ लेंहरसै बिब'मोन दङ साहाफोर लोंफैथोंसै मिस्थि जाफैथोंसै आरोना आरो आंबो हारसिंना लोगोफोर मावनो हाया एसे गय खावनानै दोनो हास्लाबालै लोगोफोर हारसिं मानसिना ओरैनोबो हास्लाबा हारसिं मानसियाव जाया आरोना ओमफ्राय बोथोरा ओरैबायदि गरम बुंनांला अबेयाव थाबा गोजोन बावगोन लोगोफोर नोंसोर गरमाव माबायदि हालोद जानानै दं कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरोना ओरैबायदि गरम बुंनांला थैखागोनसो थानो हाखाया आरो गरमानो गयालाय जा मोजां रानबाय आरोना लोगोफोरनि जा मोजां रानबाय गया ओमफ्राय जोङोथ' न'आव बिदिनो जायो जानाया आंबो खिन्थु गरफा गरनै आरोना बिदि इसेबां मानि जानो हाया आरो आङो मानो होनब्ला जायोमोन दे आं सिगां गयबो जायोमोन साहाबो लोङोमोन सब जाजोबोमोन बाट आंना साहा लोंबाबो उदै गरम जायो गय जाबा खर' गिदिंनानै गोबायो बेनि थाखायनो जानायखौ गारबाय आरोना आङो ओमफ्राय होमबाबो दाबो गयखौ आं गरफा गरनै जायो आरोना एफालाय बिदि बुरजा जानो हाया खिन्थु गरसे गरनैखौ जायो आरो खावनानै लानोसै गैया आरोना साब्रै साबा बिदिनो लेंहरसै गावनि बिमानै ओमफ्राय बिमादै दङ बै मादै मोनहाखौ ओमफ्राय आं रावखौबो लेंहरला
गरमाव आं खामानि मावनो हाला लोगोफोर थिगानोसै आंना टाइमानो थोआ आरोना मा होनबावनो ओरै ब्लग बानायनाय ओरै न'नि खामानि मावनाय उन्दैजों सैमाजों थोआ खामानियानो मावबाबो जोबनो रोङा टाइमफ्रानो थोला आंना सथायाबो बुथुवा जाबाय नैबे बारा बौला उनहोनांगौ आरोना बेखौहाय माने बाजार थांबाबो लांनोनो बावो आं बेखौ उननानै लाबोनांगौ गोरा जाथारबाय गया जा मोजांनो गाज्रि जानाय नंला आरोना बेयो खावनानै दोनबाबो ओमफ्राय रानजोबिफ्रा गाज्रि जायोना खावनानै दोनबाथाय मुसिनाय बायदि जायो बे बिदि जानाय नंला आरोना मोजां रानखाबाय न'निनो गय ओमफ्राय जोङो जाबाबो जाथ्र'हालायबाय आरोना आङो एफा एफा न'आव आइनो हरोमोन बिदिनो फोराननानै ओमफ्राय गोथाङावथ' हरा आङो फोराननानै हरोमोन आरोना बिदि रानबा गय सुपारिखौ आइया जोंना बिराद जायोमोन ना हजोंनि आइया ओमफ्राय दाथ' गावनो देहा मोजां नङा बहा जानो हाबावनो आरोना गोसोखाङो आरोना बेफोरखौ आङो गावनो लाङोमोन बिनानै गयखौ आं एसे लांसै होननानैहाय गय खाबारि ना आइया जोंना ओमफ्राय बेनि थाखायनो लाङोमोन आरो ओमफ्राय दाथ' न'आवबो थायदोंमोन जोंना हजोंबो ओमफ्राय जोंना फंबाया आइयाबोथ' देहा मोजां नङा ओमफ्राय थाखा फैसानि प्रब्लेम जानानै फानदों आरो एसे सनालिया टिभि रिसार्ज होनायखाय टिभि नायगासिनो दं हारसिं मेथाइ खनगासिनो दं कार्टुन नायनानैहाय मा टिभि रिसार्ज थाबाथाय नायनो नागिरा आरो बियो ओमफ्राय गैयाबासो मबाइल नायनो टिभि नायनो होननानै बुङो ओमफ्राय थाबाथाय नायनो बायो आरोना नायनो बादों होननानै बाहेरायाव गेलेखांबायमोन ओमफ्राय नायलाबा बन्द' खालामसै होनबायना आङो गायनो थांफिनबाय आरोना ओमफ्राय नायागारा बिदि अन खालामनानै दोनजायाना लोगोफोर जोंनाथ' रिसार्ज सिस्टेमसो जाबाय नालाय माबाया लाइन बिला ओमफ्राय माने जोंनि बाहायनायनि सायावसो आरोना दायो माने लाइन बिला जों जेसेबां बाहायो सानसेयाव 10 थाखा 20 थाखा माने बेकाराव ओरैनो लाइनफोरखौ लाइटफोरखौबो सुलाबायनानै दोनजाला आरोना जोंनिया बेनि थाखायनो जिखुनु जा उन्दुबा गरमफ्राव सानसुफ्राव उन्दुबा फांखा होयो बेनो ओमफ्राय लाइटफोरखौ बिदिनो जलायलाबायनानै दोननो हाला टिभिफोरखौबो नायाबा बिदिनो दोनलाबायनो हाला ओमफ्राय दासान्दि गरम ना फ्रिजखौ अन खालामनाय जागासिनो दं आरोना जोंना बेयावनो एसे थाङो लाइन बिला एसे बांसिन थाङो मानो होनब्ला आं मैगं थाइगंबो दोनफैयो ओमफ्राय दै गुसु दोननानै लोङो ओमफ्राय जोंनाथ' ओंख्रिखौ आङो खेनसेनो सङो सान मोना ओमफ्राय बेखौ आङो एखमबा आरो फुंसिम थाहैबायोबा ओंख्रिफ्रा गोथावबा आङो दोननानै जायो दै फ्रिजआवहाय दोननानै जायो आङो गारा आरोना आङो मानोथो लस खालामना थाखाजों बायनायखौ जों आरो थाखा खामायनो बेसेबां खस्थ' दै बायदि बिदि गारबाथ' जायाना बेनि थाखायनो आरोना लोगोफोर आङो खावनानै लानोसै बेनोसै आसोल ओमफ्राय गाबोननि बार्थडे ना सनालिना बिराद खुसि जागासिनो दं आरोना ओमफ्राय स्कुलावसो लांनो केक हाहैनो होनबाय थादों आरो माने दाखालि लोगोआ गावनि लोगो नानि आरोना बेबो हिन्जावसा गावनिफ्राय एसे दुइसिन आरो बोसोरब्रै जाबाय जोंनाथ' नानिया बोसोरबा जानोसै बोसोरसे उन्दैसिन बे नानिना बार्थडे जादोंना स्कुलावनो केक हाफैदों ओमफ्राय माने बेखौ नुनानै बिराद गावहाबो गोसो जादोंमोन आरोना ओमफ्य मानो होनब्ला गाबोन स्कुलाबो बन्द' बिसनिया ओमफ्राय समफोरबो बन्द' ओमफ्राय डाइरेक्ट मानडेआवसो जाहैसिगोन आरोना माने प्रग्राम जागासिनो दं बिसनिया पेरेन्टस मिटिं दङ सेटारडेआव ओमफ्रायो गाबोनथ' फ्राइडेआवहाय माने प्रग्राम दं नालाय गावसिनि गेदेर क्लासफोरनिसो आरोना क्लास 5निफ्रायसो जोंनाथ' क्लास उन्दै केजि 2ल' बिसनि थांनो मोना आरोना आरो पेरेन्टस मिटिङाव थांनो मोनगोन गार्जेन मिटिङावहाय बेयाव नायनोसै मा जायो थांनाय जाया गेरेन्थि बुंथ'नो हाथ'ला स' बेखिनियानो लोगोफोर ओमफ्रायो थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनो आरोना नेक्स्ट ब्लग मानेथ' गाबोन लोगो मोनसिगोनलाय गाबोननि ब्लगावहाय माने बार्थडे नालाय एसे ब्लग बानायसै बार्थडेनि माने नेरसोन हिसाबै थाथोंसै बिदि आरोना स' दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनो आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार